भिडिअखौहाय गोसो गोथारै बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव गाहामैनो दङ, आंबो गाहामैनो दंथ'यो। बिराद गोबावजों ब्लग भिडिअ लाबोनो हाबाय। गिबियावनो हेपि मागो दमासि बयनिसिमबो। दायो नै जोङो ना मानै गिदिर गिदिर लादों आरोना। दिनैहाय मागोनि मुङैहाय न'आव आलासि जाहैनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय। दायो नै जोंहा थांनानै न'निफ्राय ओंखारलांनानै मोनसे बाजार मोनलाङो आरोना। गामि मोननायनि सिगां मोनसे गामि मोनलाङो, खुंख्राजरा होननाय। सानदेआवहाय बाजार जायो बेलासियाव। ओमफ्राय जोङो नाखौहाय गोदालांनो होननानै बेवहाय हाबबाय आरो। ओमफ्राय मैगंफोर माखासे लानो होननानै हाबनाय जाबाय। दायो दुन्दिया नागिरदों, ओमफ्राय मेथाइ सेथाइ 12 भाजा लागोन आरोना। ओमफ्राय नैबे बिबारखौहाय नायदों आरोना, माबायदि बिबार दङ होननानै। ओरैनोथ' जोंहा शुक्रबारावहाय बलांगुरि बाजार जाखायो, बलांगुरियावनो बायबाय थाखायो आरोना बिब'आ। होमबाबो ओरैनो नायदोंमोन। नायलांबाथाय भिडिअखौ। जाखांनानै ग्रिदनो गोजां बोथोराव अर सायनो मोनबाथाय अरनिफ्रायनो सिखारनो बाखायोना लोगोफोर। दायो नै हरजों हर फैफिनलायबाय जोंहा, मोनानि आलासि नालाय लोगोफोर। न'आव थांफिननोसै। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट ब्लग लोगो मोनफिनलायगोनलाय। थेंक इउ।